खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जोनोमगिरि। खन्थाइखौ लिरदों सलेन दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जेब्ला आं जोनोम जायो अब्ला आयै नों बेसेबांबा दुखु जानांबाय। उन्दै समाव मोरसोम अरसि अरसि, थाम्फै एम्फौ अरसि अरसि बेसेबांबा जोथोन लाबोबाय नोंसोर आइ आरो आफा। गोसोखाङो नोंसोरनि अन्नायखौ, नाथाय आं नोंसोरखौ बेसेबांबा दुखु होबोबाय। अन्थाइ बिखा जाबाय आं प्रभु जिसुनियाव, निमाहा बियो दिनै आंनि मावनाय फाफोरनि थाखाय। गोसोखांबा फैयो मेगनाव मोदै। हामबाय होनदो प्रभु दिनै आइ आफानि महर मुस्रि नुनायखाय। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।